थ' गास नै दिनै सिब्रु मैगं खानो थांबाय नै ड्राइभारखौ ओरै सालायबाय मोजां थांबाय गारिया ओरैबायदि मोजां लादों ओरैबायदि अन्थाइ सन्थाइ ना लामाया बिराद गोरा गाज्रि जाबाय अरुणाचलाव माने अरुणाचलजों फैबाय माने दा सिब्रु मैगं खानो मिथिबाय ना ओमफ्राय दा थांसै गारियाबो चलो मेन रडजों थाङासै माने जों दैमाजों हाबबाय आरो ना दा नालाय थादो र' माने दैमानि लामाजों हाबबाय आरो जों बैनिफ्रायनो ओंखारबाय माने सिगांनिफ्राय ओंखारबाय जोङो ओमफ्राय बेयाव दैमाजों लामा दंखायो माने बायदिसिना अन्थाइ सन्थाइ बोग्रा लामा दंखायो बेजों माने जों ओंखारबाय आरो ना ओमफ्राय मेन रडा बै साइडथिं दं बै साइड गोजौथिं बै ओरै गोजौ दं मेन रडा ओरै सिदा दङ बेजों हाबा माने जेजों हाबा जों बिराद गोजान गिदिंहैनांगोन आरो ना ओमफ्राय बिनिखायनो माने जों बे दैमाजों हाबबाय आरो ना जुदि बैजों थाङो बिराद गोजान थांनासो जों दैमाजों ओंखारनांगोन आरो माने ओंखारग्रा लामा गैया बिथिंजा बेनिखायनो जों माने बेजों बै सिगाङाव माने जों दैमाजों हाबखाबाय आरो ना मेन गेटनि खाथियाव माने मोनसे दैमाजों हाबग्रा लामा दं बेजों हाबखाबाय ओमफ्राय दा जुदि मेन लामाजों थाङोबा बिराद गोजान थांनासो जों माने ओंखारफिननांगोन ओमफ्राय जों दा सिब्रु मैगं लायगोन ना बै जिखि गोजानजों थांनायजों समान जों थांनाङा माने ओंखायनो डाइरेक्ट हाबखाबाय ओरैनो ओमफ्राय दा हाबबाय ओमफ्राय लामाया ओरैबायदि लेथ्रा नालाय नुबाय दा रायजोफोर ओरैबायदि दैमा गारि सालायगासिनो मिथिबाय दा नै पुरा सालायगासिनो ओमफ्राय दा मोनसिगोन बारा गोबाव मोनथारसिगोन नै नुदोंना लामाफ्रा माबायदि दैमानि लामा नालाय मोजांथ' जाखाया बहा जानो नङा होमबा माने बेयाव दाम्पार खारनाय ट्रेक्टर खारनाय अन्थाइ बोग्राफोरनि खारनाय लामासो बानायो बिसोरो माने ट्रेक्टर दाम्पारफ्राथ' बिराद डेन्जारास साखाफ्रा गिदिर लामा जालांखायो खनसे खारनानै लामा जाखायो नालाय बिदि जानानै दं आरो दा लामाफ्रा माने मोनहां जाबाय नै बे गारि सालायग्रायासो मिथिगौ माने जायगाखौ आंथ' मिथिया ओमफ्राय सायाव सासे दंबावो बे सानै दंबावो सानैनि बिथोराव साब्रैनि बिथोराव सानैया मिथियो जायगाखौ जों सानैया मिथिया नैबे सासे मिथियो आरो सासे बेयाव उनाव दङ मिथिग्राया जायगाखौ सिब्रु मोनग्रा जायगाखौ आरो ना ओमफ्राय जोंथ' मिथिया फैफेरा नालाय मालाबा खुनु दिन सिगाङाव बिदि मैगं खाफेरनाय बेफोराव फैनानै बेफोरबायदि खामफेराखै नालाय जों मिथिया माने नै फरेस्ट न' बियो अरुणाचलनि ओरजा ओइ नुदोंना बियो फरेस्ट डिपार्टमेन्टनि न' नेयो माने फाइनालिथ' जायगाखौ मोनबाय मोननायाथ' ओमफ्राय दा बबेथिं थाङो बेसो स' गाइस जों मोनफैबाय जों दा ओरैजाय बारलांगोन ओरै दै बारनांबावसिगोन दा जेनेबा ना जों दै बारनांगोन ओइथिं दै नुहुरदों ना नै नायलाय बे दैखौ बारलांनांसिगोन आरो बे दैया ना दासो दा बारा देग्लायथ' अखाया खम ना बेनि थाखाय माने दैया दाबो फिसा खिन्थु ना बेलेग बोसोराव दाबायदिबा बे दैखौ बारनो हाया जायो आरो ना ओरैबायदि गिदिर देरो माने बारनो हाया बेलेग बोसोराव देग्लाय माने अखा खम थाखाय माने बारनो हायो माने दाबो खिन्थु सप्तानैनि बिथोराव बे दैखौ बारनो हाला माने ओरैबायदि गिदिर फैयो अबेनिफ्राय दै फैयो हमनो हाया आरो ना दा जायगायाव फाइनालि मोनफैयो जोङो र' बिसोर बबेथिं लाङो बेखौ नायनोसै बोरमाफोरखौ बेनि नालाय नायनो गारिया मा अबस्था नै नारलायगासिनो नुदोंना बिसोरो ओरैबायदि मोजां जायगा ना बे जायगाया मिथिबायना जोंनि थाखाय माने जोंनि जायगायाव माखासे पपुलार मानसि गैयाना आर्टिस्टफोर गैयाना जुदि आर्टिस्टफोर थानायबा बहुत मोजां बेबोथ' जाम्बा फैसा दङ फैसा बायनानै जाया जों नेचारेलि बुस्थु जायो बिराद बेथ' राइट खिन्थु सोरबा जोंनि बर' समाजाव ना जोंनि जायगायाव जुदि फेमास माने आर्टिस्टफोर थायोमोनबा बेफोर जायगाया माने फेमास जायोमोन आरो ना बर'नि गेजेराव खिन्थु जोंनि जायगायाव माने आर्टिस्ट फेमास मानसि गैयिनि थाखाय माने बेफोर जायगाखौ रावबो नुनो मोना आरो ना मिथिबायना बन्दु फाखि खिसां होननायनिफ्राय बोहैबोयो बे दैया ना ओमफ्राय सलरपारा होननाय दैया बेजों रुजुनाया खिन्थु जोंनाव मोजां आर्टिस्ट गैयिनि थाखाय बे जायगाया फेमास नङा आरो ना बिराद मोजांलै बिराद मोजां माने नैबेबो बिथाङाबो भिडिअ खालामगासिनो नङा होमबा फेसबुकफ्राव बेखौबो नुनो हागौ भिडिअ खालामगासिनो दं माने सलरपाराया बे दैजों फाथामोन आरो ना मोजां फेमास आर्टिस्टफोर बेयाव फैब्ला ना फेमास जागौमोन खिन्थु आर्टिस्ट मोजां गैयिनि थाखाय माने फेमास जाया आरो ना बारा
दा जोंसो जानला मोनला खालामबाय जोंखौलाय सोरथो नायदों ना रावबो नाया जों बायदिखौ नायदो दैया नायबाय ओरैबायदि मोजां नायलाय ओरैबायदि ओरैजा अरुणाचल ओरैजा दैया फैयो ओरै आसामाव थाङो आरोना ओरै गिदिं गिदा ओरै आसामाव थाङो ओरै हाजो गोजानाय ओमफ्राय ओरै अरुणाचल दं ओरै अरुणाचल नै अरुणाचल एकदम ओरै अरुणाचलाव पक्का न'फोर गोजा आरोना फुरा न' गोजा आरोना ओरै अरुणाचलनि न' गोजा गासिबावबो लामाया मेन लामाया बै गोजौ हाजो गोजौ दङ दै ओमफ्राय जों माबाजोंसो फैदों माने दैमाजोंसो फैदों आरोना ओमफ्राय बे दैमाया बिराद मोजां जोंनि बियो मोनखागोन दा मोनोब्रा बावनो नै फाग्ला फैसा दंब्रा पकेटाव होमबा फैसा नाङा गावबा गाव खानानै जानाया बेलेग बेनोथ' फैसाखौ नाङा दा जों माने नेचारेल माने खारिखौसो नांगौ जों नेचारेल खारि ओरैबायदि बिउटिफुल बे जायगाया मोनथिबायना बावहाय दा मैबो ओंखारनाय नुनोबो हागौ 100% मोसा फैयो ओमफ्राय बे हाग्रानि फिसा जिब जुनारखौ नुजोबो नुखायोना खिन्थु आंथ' मोनथियाथ' आं मोनथिया जोंखेबरलाय बै दाउ बिरनाया बै दाउ बिरनाय नुदों नामा रायजोफोर दाउ बिरनायखौ नुदों नुनाय नङा केमेरायाव बिदिखौ नुवा बे अन्थाइ सिङाव साफा दाउदै दंजोबो गोथां फिसा जायो ओइदि हाजो गुगानायाव थायो बे मा दाउ होनोमोनलाय बेखौ हाथिथु ओमफ्राय मोनसे बेलेग जाथि दङ नैबे बिदि आरोना गाइसमोन जोंनो दा दै बारसिगोन दै ओमफ्राय आंथ' लंपेन्ट फिलां जाङियाजोंसो थाबायसै ना सारग्राफ्रा ओमफ्राय ना सारग्रा ओरैबायदि खस्थ' ना सारगासिनो दं नायदो बन्द' पाइसे ना পোৱা নাই অলপ পাইছে না আচ্ছা नायदो रायजोफोर माबायदि ना सार बिराद ना दं खिन्थु बेयाव मिथिबायना रायजोफोर बिराद ना दङ नै ना सारग्राफ्रा ओइथिं सासे दंबावो नै ना सारग्रानि मेहनत खालामबा मोनो आरोना मेहनत करिले पाइजाबो ना बहुत अरुणाचल खाथि बर'फोर दंखाजोबो होननानै बयबो मिथिखागौ नङा होमबा ना माने नाया बिराद मोनो बेयाव मोननायालाय खस्थ' खालामबा ना फिसा बरिया गोजों गुफुर ना मोनो बेखौ बे दैयाव आरोना मानो होनबा दैया अरुणाचलनिफ्राय बोहैबोनाय ना मोनो ओमफ्राय बर'फ्राबो बिदिनो ना सारनानै बुहुत जाग्रा दं लाङि सायो मोनाफ्राव मोनो आधा केजि सेरसे गाहाम मोनो ओमफ्राय खस्थ' खालामग्राबाथ' 3 केजि 4 केजि मोनखायो आरोना हाला बिनि बिमाखौ मोननाय एथ' फिसा नायलाय एथ' फिसा मोफौखौ मारै मोनफ्लांलाबायखो सौगोन नोङो लोदै है बाबसा गिदिरसो बियो एबार मेनला हाबहैसिगोन आरोना थांगासिनो थाराय ओमफ्राय सिब्रु ओमफ्राय खास'फोरबो थायो आरोखि जोङो बे खास'फोरखौ लाङोब्ला बे फरेस्टफोरखौ गिनांगौ जायो आच्छा जों बिदिखौ लाङा मेन मोनथिग्राया माने बेनोखा दा जोंखौ लाबोग्राया बेनोखा आरोना मालाबा लांखोमायो ओमफ्राय मैगं थाइगंफोरखौ जोङो खाफैयो बेयाव जानो बिराद मोजां 10 थाखा 20 थाखा मुथायावनो मेरला मोनलाबायो होमबाबो माने गावनो खानानै जानाया माने इन्ट्रेस्टआ बेलेग जायो गोथावसिन मोनो दा दाउआ मासे थैसिगोनलाय न'आव माने लोगोफोरना जोंखौ लाबोग्राया बेनो आरोना बेनो मोनथियो ना जोंखौ लाबोनाया बेनो जोंथ' मोनथिया बे लाबोदा बे मोनथियो माने ना फैबाय थाग्रा मानसि नालाय मोनथियो बे लाबोदों आरोना जोंखौ दा मोनाबाथ' नायनोसै मोनाबाथ' जायगायावनो गाथ'ना गालांसै बेखौ नै बालाया माबायदि नुखादोंना बुरनानै फबना गालांनो हायो आरोना बेखौ दा बेबायदि दाबुखा आंनो सिखा मिदा खिथुनाव दंखायो आरो मोनसे दै दं अरसि नै इजार दै दं बे दैयाव ना बांसिन इयाव ना नाया बांसिन इयाव ना बांसिन जाहैदों आरोना इयावनो बांसिन मोनो बैथिंजाय आजिखालि दख्लाफ्रा मुलि होग्रा जाबायना आच्छा नैबे हाग्रा गिदिर बोहैनाया बेयावहाय बांसिन मोननाय जायो नाखौ मोजां ना मोनो बा बेखौ बारनो हागोन माथो बिराद दाहार नुबायलै दैखौ बारनो हायो बे जानजिसेनि गोजौ जाया
अन्थाइ गिदिर दं एसे स्लिप मारिगोन मबाइला मोजां हम ओइ मबाइला डिसलारा मोजां गगोन दै डिसलारा गगोन मोजां मोनसे नै आरो बिजों आरो मोनसे फैबावनो ओरैबायदि लुक्सा मोजां ना जागाय ओइ आं एफा गोजौ होनबाबो नायदो दैया सरलपाराया माने सरलपाराया फात्तामोन होनबालाय गासिबो मिथिबाय सरलपारा जोंथ' बर'नि इउटुबार गिदिर गिदिर सर्ट मुभिनि सर्ट मुभि खालामग्रा गिदिर गिदिर मानसिफोरखौ नुयोना एक्टर एक्ट्रिसफोरखौ अनलि वान सरलपारा दैयावल' थांबाय थायोना लेकिन सरलपाराया बे दैजों फात्तामना आरोना दा दोनखायो आङो बिराद समायनासिन जोंनियाव थाराय बागानाव ओइलाय थाराय बागान मोनफैबाय नै थाराय बागान मोनफैबाय नै इलाय औ थारायबो लांफागोन नै थाराय बागान मोनफैबाय नै थाराय बाव मैदेरा एखेबारे बिराद जेव जेव फैयो मैदेर माने ओरैबायदि जेव जेव फैजादों आरोना बेयाव माने मोसाबो ओंखारो मोसा मैदेर माने बेयाव नुनाय जायो थाग्रा मानसि गैयाना ओरै हाग्रा माने रिजार्भ फरेस्ट रिजार्भ जायगासो नालाय बियो माने बेयाव माने मैदेर अरुणाचलनि फरेस्ट रिजार्भ जायगा माने मैदेर मा पाकेट टाइगार रिजार्भ आरोना रिजार्भनो माने पाकेट टाइगार रिजार्भ दैमाया जोब्बाय दै गायसमोननि लास्ट माने बेनिफ्राय ओरजा गैला बिथिं गैला माने बिथिं हाब्रां हाजो जालांबाय आरोना हाबनाय जाबाय ओरजा दावखोजेनबाय नै हाब्रां ओमफ्राय सिब्रु बागानखौ मोनसिगोन थाराय बागान माने ओरैल' बिराद गुवार दैया बै हाजोसिम माने बे दैया गुवारथार माने अलमस्ट 1.5 किल'मिटार जागोन आरोना बे दैमायाव 1.5 किल'मिटार गुवार जागोन बे अलमस्ट बेखौ नायदों बे मैदेर सुनाय गोजा मैदेरा बै मोदोम सुना मोदोम मैदेर फुनाय आरोना इयो दुलु लालाबायखायो आरोना नै बे ओइथिं देखाव बै जेसेबांखि आवजार बागान नुदोंना बे सिङावहाय जेसेबांखि माबा दङ हाग्रा दङ बेनो सिब्रु बागाना बावनो खाहैगोन जों ओरैना बाय बोरै सोरखिलांनांगौ जाखो बेखौलाय हाब हाब्रु गोथौ जायो होनबाय दा एसे हाब्रु गोथौ ना आंनाथ' मोजांखा खेला मोनसे दा लामाया बेनो रावबो खावग्राबो गैखाला नङा होमबा बारखे रावबो फैखाला माने बेयाव ना हनै सासे भिडिअ खालाम गैला नै गाखोनो जेनथेन हालागासिनो दङ बे आरोना बे जायगाया जाबाय माने गुबुन देशसो नालाय माने बे जोंनि आसाम नङाना अरुणाचलसो ना बियो जायगाया माने बिसोरनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ जुदि सिनायि मानसि नुबाथाय माने एसे गाज्रि बुङो आरोना गाज्रि बुङो माने गाज्रिथ' बुङो माने माबा मोनसे खालामनो नागिरो ना ओंखायनो माने सिना जाना मानसि थाबाथाय जेबो बुङा आरोना अरुणाचल मानसिफ्रा सिना जाना मानसि थाबा ओंखायनो रिक्स दं माने फैनो नालाय मैदेर खिफ्रा नै गासिबो नालाय बिराद माने मैदेर खि सैदेर खि बिराद नै दै मोनबाय नै बिनिफ्राय दै नालाय दै गोजा दै ओरैबायदि हाब्रबबायनाय नुदोंना मा है हा मोनबाय मा बुस्थु सिब्रु मोनहांबायानो जाहैदों आरोना लोगोफोर बेबायदि लेथ्रानाय जायगाया नालाय आइदै हा आइदै खैजिमा नैलाय मासे नै मोनसे नै सिब्रुआ नै आदाम गाइसमोन लोगोफोर नैलाय सिब्रुजों सिब्रु खानो फैदों नै मोनबाय आं खाजेनबाय आरोना ओरैनो सासे आरो खागासिनो गोजोनानै ट्रेना लागाव आइदै बिनि खैजिमा हाबजोबखो हा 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 आइदै बेरसिन्दा ओइ आच्छा एसे गोरलै खादो आं मोननै मना लानोसै नामा एसे मोनसे हरब्रा र' माथो ओरै सायाव आयौ है सिब्रु दंफां मेरला है मोनसेखौ लानांलाय नालाय ओरैबायदि गोथौ नालाय गाब्र'लाबायखायोलै मैदेर आगार गोजालै लोगोफोर नुबायना आइदै आयौ नालाय आयौ नै मोनसे आं खानाय बिदि गोरलै खा बिराद मजा जायो नै जों गाइस नै दा खांबाय एसे मोनहांबाय नै आसला नैबे खायै एसे मोनहांबाय ओमफ्राय आंथ' भिडिअ बानायनो सोरखारावनो माने खानो ना मा मानसिखौ बारा फात्ता मोनला आरो ओरैबायदि मैदेर आगान गोजालै बाबा नालाय गोदान खानालाय मैदेरनि खिलांनाया नै आयौ ओइ नै मना ओरैबायदि नै मना इखौ ला जोंना इथिं दंखायो मोनसे सासेया खानो बुस्थु जादों रोंदों एसे नै
बिदिखौ जायो नामा एथ' बिलाइ गोनांखौ फाग्ला जाजायो बिदिखौ हाब्रा ओंखारनाय बायदिखौ हिनजावफोरा बेखौनो मोजां होननानै बुंबा मोनथिलै मानि थोद सिब्रुखौ बिदिखौ जायो होनबा हिनजावफ्रा मा होनगोन सिब्रुखौ गोरा गोराखौ जायो होनबा गोराखौ जाया मानिया नङा नङा हिनजावफ्रा सिब्रुखौ मोनथिजोबखायो है गेला मिथियो उथिं थांला जोबखो नों बेसिजों थांबाथाय नोङो सासेजों माबा लानो थाखाय मना लानो थाखाय नैबे हारसिं लागासिनो दं सानै ओरै गावबाय सानै ओरै फैबाय आरोना सिब्रुनि सोरखारावनो गेला ओमफ्राय नोंसोर खारफाबाय थानो हागोन जानो आं खारफाबाय थानो हायाना फैब्रा गोथौ हाबद्रायाना देलाय गाइस लोगोफोर माबायदि जायगाफ्रा आयौ ओरैबायदि लेथ्रा जायगा माने सु गोजा मा गोजा जाजोबो नालाय आयौ थारायनि मानि नालाय जायगाफ्रा एकदम बेहेरबारि बेहेरनि मोनसे फैब्रा बेफोरखौ नाङाना है बेफोरखौ लानांगोन मोननाय नङाना ओरैनो बोथि जानायनि माबा दङ हा ओरै गिदिंदो थ'दो बिथिं ओरैनो सब खासि जाग्रा जाजोब्बाय मा मोजां नाय बेफोरबायदि जागोनब्रा लाबोनो बिथांमोननि देखायफैनि ओरैबायदि गोथौ हाबखायो नै सगायसिं दा नै हागासिनो सोनानै ला बुहुद प्रब्लेम लोगोफोरनायाव सिब्रु मैगं जानो साननाया माथो ओरैबायदि खस्थ' मोनफैबाय माने ओरैबायदि गोथौ नालाय ओरैबायदि हाबदों नै नालाय फेन्दासिम हाबबाय नालाय ओमफ्राय बौजोब्बाय नै माबा आलारि बिफां मा बिफां बौजोब्बाय आयौ नालाय लोगोफोर नायदो माबायदि हाबदों नायदो माबायदि हाबदों नायदो आयौ मोनदों दङब्रा बेफोरबायदि खनसायब्लाबो मोनगोन नोंलाय बिसोरो होआलै ना बिसोर होआ बिसोर खानाय आलदा जों खानाय आलदा खेला जों एथ' खस्थ' खालामनानै खाबाय बिसोर खानो हायाखै दब्लायसे मोनाखै दाइथि मोनाखिसै सैमाफ्रा नायलाय ओरैबायदि लेथ्रा जायगा ना गाइसमोन नायलाय हाग्रा गोजा खादा नायलाय थारायबारि माबारि एकदमबारे लेथ्रा नायलाय आयौ रलै थांगासिनो हायाखै नै खनसे हाबनाय नालाय बारसोमलांनाय नालाय इयो बारसोमनाय नाब्रा खनसे मोनदों दंफां गैया जाहैबाय ओमफ्राय थ' लोगोफोर ओरैबायदि खस्थ' खागासिनो दाबो ओमफ्राय आधा घन्टा 1 घन्टा जाबाय आरोना खाबा ओमफ्राय थोआखै आरोना मोनाखै माने बुहुद खम मैदेर गाग्लिबाय थानाय जायगा नालाय माने बुहुद खम आरोना मोना ओमफ्राय नै फेन्दा आलौजोब्बाय ओरैबायदि आलौजोब्बाय ओरैबायदि माने गासिबो सु गोजा सिब्रुनि सु गोजा ना हाग्रा बंग्रा हाबगासिनो दं जोङो नै नालाय गासिबो माने सिब्रुनि माबा गोजा बेखौ सोर फाग्ला जागोन जायो हा फाग्ला बोरायासो जागोन बिदिखौ बा बोराय सिन्थाय लालाबायबाय मोननि थाखायनो बिराद माने मोननो असम्भबथार माने ना ओरैबायदि हाग्रा नालाय आयु दा बुंसै आरोना हाग्राया
आयु नालाय माबायदि हाग्रा बौजोबो बिदि हाग्रायानो बौजोबो गासिबो नोंसोर खुसेर बिलाइ बायदि गोजा गासिबो बियो मिथिबायना खुसेर बिलाइ बायदि र' फाइनालि लोगोफोरा खाखांबाय जोङो मिथिबायना ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजों खाखांबाय नङा होमबा गोलोमजोब्बायनो आरो एकदमबारे सुफ्रा हायब्रा जोबनाय अबस्थाया नायदो इनि बिथांनि अबस्थाखौ नायदो मारै मोनखो बुन्दो नायदो ओरैबायदि अबस्था जाबाय गाज्रि माने नायदो नाय लोगोया बे बारा सुंदर नांखादों नायलाय दा नायलाय बुन्दो औ ओमफ्राय मोननायाबो मोनबाय जों नङा होमबा ना मोननाया मोनबाय नै बा बे बारा सुंखादों नांखादों दे बेखौथ' नोंसोर डिसाइड खालामलायनांसिगोन नै मोनबाय दा नै खनसे सोदोंब्रा आङो थ' सोदों सोनायालाय नै मोनबाय नै बिदि मोनबाय आरोना बिराद खस्थ' खालामनाय गेजेरजों आरोना नै मना मोननै मोनबाय आरोना नायलाय माने साब्रैनि हिसाबै माने साब्रैनि थाखाय माने थोबाय आरोना थोजासे ओंखायनो बिसोरनो लाफैनो गोसो गैथारामोन खिन्थु आं फैबाय मिथिबायना आं लाबोथारबाय बिसोरखौ आंथ' बारा खस्थ' खालामनो हाया नालाय है गाराङालै जाजोबगोन देग'आ जाजोबगोन दा जेखाया जाजोबगोन जा जेखाइ गयारिया बे मोनबाय आरोना है र' दुगैनोसै दसे इयावनो बा जालालै दुगैनोसै एबार नै दैयाव बे दैयाव दुगैनोसै दसे गोसोम बियो बै मोनसेयाव ओइ मोनसेयाव दुगैनोसै थ' होमबा जागोन ना जाया दैग'जोरा खानाय माने आं थैखानाय बे खानोनो रोङा मालाय आङो मना बुरजासे खाबाय हरदोंनो दोंथाम आखाइ मुथा लाना फैयो बे गोलाव गोलाव सेस आं खाजोबनाय गोजा बियो दं मोफौआ मोफौ मासेयाव थाखो सावजायनांगौ लेवरा मा मोननैखौबो नांगौ नोंनो नाङाब्रा मा खामानि जायो दे आं दा नांगौ नोंसिनावबो सहाय होगोनब्रा आङो लांनानै आंलाय मा थास' बारिफोर बायदि दं नामा थास' बारि बायदि बोरै होनांगौ जाखो बर' हिनजावफ्रा बिसोरो मैगङाव बाजाराव लांफैबाय थायो जे बेखायनो खम थिगासो नङाबा फारसेथिंनिफ्राय थुमु खाबाय था नङा देग'आ थास' बारि बायदि नागिरदोंना नोंना बे थास' बारि बायदिबा सानसेबो थांनो बे जायगाया आंलाय दै नामा दै गुबारि जेनेबा दानसे आबो थास' बारिफोर बायदि सिब्रु मैगङा बिदि थास' बारि बायदि थायालै जेरावबो थाखाया बिदि मोनदों रंजाबा थास' बायदि थाया सिब्रुआ बालि बुस्थुसिम नागिर लोगोदोंमोन आं सिब्रुआ थास' बारि बायदि थाया बालि बुस्थुसिम नागिरला दोंफा दोंनै मोनगोन ओइ एबार दुगैनायनि फारि जाबाय आरोना दै बे दैयाव बिराद मोजां नै सेस मानजोब्बाय जाहैदों आरोना आरो मानखाबाय आंनाव बिराद मानबाय एबार दुगैनायनि फारि आरोना ओरैबायदि फ्रेस दै मिथिबायना बियो न'आव दाउ थैसिगोनलै बा जासिगोन दाउ थैनायखौ टेनसन जागासिनो सासे नै न'आव दाउ मासे थैसिगोन दुगैनोसै गाइसमान दुगैनोसै दे दुगैदो दे साथामबो मोजांनो थ' गाइस लागायबाय आरोना इसोर साथामजों दा फाइनालि गाइस जोङो खाखांबायबो दुगैखांबायबो ओमफ्राय दा नै न'आव थानो ओंखारफिनबाय आरोना न'आव थानो ओंखारफिनबाय ओमफ्राय दा भिडिअखौ बेयाव एसेयावनो फोजोबनोसै थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ मोनफैसिगोन टाटा बाय बाय